नै लोगोफोर बिथिंजाय जोंहा बिश्वकर्मानि नारें जुमब्रा जानो नागिरदों आरोना आरो सब रेडि जाजोब्बायानो आरोना नै लगायगासिनो आरो आङो दायो बेसेबा गोबावनिफ्रायनो प्लेनिं खालामना दोनो आरोना बे नारें जुमब्रा जानो नागिरनाया दायो नायलांबाय थादो लोगोफोर। हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय दिबिस ब्लग। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर। बिराद गोबाव जाबायमोन ब्लग एगारनो हायैया, मानो होनोबा एसे बिजि जानानै दंबाय थायोमोन नालाय। दखानावबो थानांगौ, न'निबो खामानि मावनांगौ आरो गावनि टिउसनबो दङ, ओंखायनो एसे ब्लग बानायनोबो माने टाइमखौनो मोना जादोंमोन आरो। नै बिथिंजाय जोंहा टिउसन गथ'फोरा दिनैयो बिश्वकर्मा नालाय माबा स्कुलफोरबो गैया, ओंखायनो थाब टिउसन लानो थाखाय 11थासोआवनो फैदों आरोना बिसोरो। ओमफ्राय नैथिंजाय नारें जुमब्राबो लानानै फैदों आरोना। नारें जुमब्रा मा लांखौनो जानो होननानै बुंबाय थाखानायमोन आरो बिसोरो। ओमफ्राय नैथिंजाय आङो दायो लेमगासिनो आरोना, बिसोरो ओरैनो रेडि खालामनानै होदों, गावसोरनो बायनानै लाबोदों। हिन्जावसाया माने आनि जानाया माबाबाय आरोना, फैसा हरबाय 10 थाखा, ओमफ्राय नै अनसुलिया बायनानै लाबोबाय आरो। दायो बिसोरनि ग्रुपआ फिसा फिसा ग्रुप आरोना, बिसोर सानैल' उन्दै ग्रुपआ। ओमफ्राय बाखिफोराथ' गिदिर क्लास गोजा नालाय, क्लास 10 गोजा आरोना बिसोरो। ओमफ्राय बिसोरनिया उनाव दं आरो, बिसोरो फैग्रोबाय थाब थाब जानो होननानै। न'आवबो लांनानै जाहैनो हायोमोन, खिन्थु बेयावनो जानोनो आरोना गथ'फोरा। ओमफ्राय बुंबाय थानायखाय आंबो बुंबाय लाना फै होनबालाय इयावनो जमा जागोन साथामजों। ओमफ्राय इथिंजाय नै सामब्राम गुफुर जिरगासिनो बिसोरो, ओमफ्राय आं इथिंजाय नारें जुमब्रा जिरनाया जिरखांबाय आरोना लोगोफोर। माथो खालामनो ना, बेबो मोनसे इन्जय। नै बिथिंजाय दाखोरफोरखौ बिसोर गारहैग्रा, माने बुहुत हेल्प खालामना होदों आरोना, आंलाय हारसिं मावनाङाखै। माने जिबाबो गोखैफोरखौ हारसिं हारसिं जानो मोजां मोना, लोगो जेसांनो बुरजा एसांनो जानो मोजां मोनो आरो। ओमफ्राय बे बोसोराव आङो अपारेसन जानायनिफ्राय थांनाय बोसोरावबो जायाखैमोन। बे बोसोराव नै दायो बोसोरसे बारबाय नालाय अपारेसन जानाया, ओमफ्राय दासो आङो गोखै जाजेनबाय आरोना। नङाबा 1 बोसोर आं जेबो गोखै खारैफोरखौथ' आं दासिमबो जायाखै। बिराद गोबाव जाबायमोन। गोखै होनबाथाय आंनि फेभरेट सिख्ला समाव। ओमफ्राय हाबा जानायनि उनावहाय एसे खमायबाय आरोना। ओमफ्राय आरो अपारेसन जानायनि उनावथ' जानायानो जाखायासै, बेसेबांबा गोबाव जाबाय। बिराद गरम, दरजाखौ बन्द' खालामना दोनबाय बिसोरो, माने मोदान फैयो नालाय, सान्दुंबो बिराद गोसा। नै बिथिंजाय नै जिरगासिनो आङो दायो। बिराद गरम लोगोफोर, नोंसिनिथिं माबायदि सान्दुं दुंदों खिथाहरलाय कमेन्ट। अखाबो गैला, सानफ्रामबो सान्दुं सान्दुं सान्दुं, मोखां सोखां आलौजोब्बाय, स्किनफ्राथ' गाज्रि जाजोब्बायानोसै। टाइमखौनो मोनखाया दाना गावनि स्किनफोरखौ केयार लानो। फुङावनो हाखु दाखु ओंखारबोनानै दखानाव थाफैखानाय जायो नालाय, ओमफ्राय सानसे बेयावनो थाफैखानाय जायो। ओमफ्राय बिदि जेबो माबायाखौनो माने टाइमखौनो होनो हाया आरोना गावनि थाखायबो। लोगोफोरखौबो खबर लानोनो टाइम मोनबावासो आं मालाबा। आरो गरमफ्राबो बारा, गरम बाराबाथाय माने फन सन रायलायनोबो गोसो जाया रावजोंबो। जियानो जा दायो लगायलांबाय थानोसै। जि दुस्थ' सानैजों दुस्थ' खालामबाय थायो, बुलायलायबाय थायो। बिथिंजाय आं आरो लेमगासिनो, गावस्राबो एसे हेल्प खालामना होयोनो, आखाइ सुनानै लादों आरोना दायो। नै बिथिंजाय सानै लोगो नांथारबाय दाना जोङो, थाब थाब जानायनि, नङाबा एफा गोबाव नांगौ नालाय। 2 गाहाम फिथाइ, मोनसेया गोजा मोनसेया गुफुर आरोना लोगोफोर। गोजाखौ गोथाव मोनो ना गुफुरखौ गोथावसिन मोनो नोंथांमोना खिथाहरलाय। खिन्थु बेयावहाय लाबोनाया 2निबो बिराद मोजां आरोना, गोजायाबो मोजां गुफुराबो मोजां। ओमफ्राय मोननैखौबो मिक्स खालामबाय आरो जोङो। दायो गोथाव गोथाव जानानै लाग्रोनोसै। जोंना दिनैनि बिश्वकर्मानि पार्टिया बेनो जाबाय आरोना। फुङावनो ओंखाम जाना फैखाबाय, ओमफ्राय दायो नै बेसेबांबा बुरजा बुरजा जाबावनोसैसो आरोबाव। बानलुखौबो दैबो टिफिन बिसोरनो लाबोखाजोबदों आरोना। आङो संख्रिखौ होबाय, ओमफ्राय थोरसि गंसे होबाय आरो। माथो खालामनो ना, जि इन्टारेस्ट जाबाय जोङो साथामजोंनो। गासैबो ममेन्टखौनो आङो इन्जय होननानै साननानै लायो आरोना, फिसा फिसा ममेन्टफोरखौनो। माने बेनो मोनसे गोसोखांथि बायदि आरोना। नै बिथिंजाय आङो संख्रि लायनो थांगौमानि बिसोरो नुवाखै। जि सानैजों मा मा नांलायलायो, दसेनो मिनिलायो, दसेनो अनलायलायो, दसेनो होसोलायो। माने बिथिंजाय आंहा नै लगायनो नागिरबाय आरोना, बिसोरो लगायनो हाया, मिसासो लगायनांगौनो आरो। आंखौ प्लास्टिक गाननानै लगायनो होदोंमोन, ओमफ्राय प्लास्टिक नांलायलाया होननानै आखाइ केमेरा हमनायावबो सेख'लायनानै केमेरायानो मावहोगासिनो। आं होनदोंमोन बानलु सिफ्लेनायखौ माबादो, रेकर्ड बानलु सिफ्लेनायखौ माने साफायदो होननानै बुंदोंमोन आरोना बिसोरखौ। जि सेख'लायबाय मबाइलखौनो सोगोर सासेया लानो। गासैबो
टिउसन गथ'फोरानो आंनि माने आंगो बायदि जाहैजोबो आरोना लासैनो माने रावखौबो रायनोबो हाया बुनोबो हाया जिखुनु जाया आंनि खोथा मानिबानो आङो बयखौबो अनो आरोना गावनिनो बिदा बिनानाव बा माने फिसाला फिसाजो बायदि बिराद माने गावनि आपुन बायदि मोनो आरोना आंगो बायदि मोनो बयखौबो आंनाव जायखिनि टिउसन लाफैयो आं बयखौबो बिदिनो सानो आरोना दायो टटेल आंनियाव बारा बुरजा गैया जिखुनु जाया ग्रुप 3 दं आरोना टिउसना लोगोफोर बिदिनो टिउसन रुमाबो आरामबो बेयावनो गुदाम रुमखौ दायो माने रेकफोरखौ बानायथ'नाय जायाखै आरोना दुर्गा फुजानि उनावसो बानायनोसै बिराद रुम बानायनायाव बिराद बुरजा फैसा थांबाय नालाय आरो बिथिंबो आरो दायो जोंहा बेलेगावबो एसे फैसाबो हरनांगौ दङ नालाय जोंहा बिबाजै आरोना बिबाजै माने आंनि बिबोनां बायदिनो जायो ओमफ्राय बियो माने गुवाहाटियावबो थांनांगौ दङ माने एसे बेबिनि प्लेनिं खालामबाय थादों नालाय बेयावबो एसे मानिनि माने हरनांगौ दङ आरोना ओंखायनो दायो एसे प्रब्लेम जाना दङ दायो रेक सेक बानायनाय जायाखै आं सानदोंमोन बेयावनो जानाय लोंनायनि फेसिलिटिफोरखौबो बानायनो गेस बेफोरावनो लाबोजोबनो होननानै खिन्थु दायो जेबो बेबायदिखौनो लानोनो हाथ'वाखै फैसानिबो एसे प्रब्लेम जानानै दङ बिरादनो माने एसे नङा आरोना बिरादनो दखानावबो बिराद रेक बानायबावनांगौ दङ बेफोरखौ बानायजोबनो हायाखै दाबो नै बिथिंजाय टेस्ट खालामनो होदोंमोन आं संख्रिया जादोंना जायाखै आरो एसे नांबावगोन आरो दायो लगायखांनानै गोखैखौ नुबाथाय थानोनो हाखाया आरोना खुदैयानो गजोबखायो सबबो हिन्जावसाफोरनि थाखायथ' गोखैया माने फेभरेटखाना हौवासाफोरा सोरबा जाया खिन्थु हिन्जावसाफोरा मेक्सिमामानो जाखायो आरो बिदि लगायनाय सिख्ला समावबो जोंमा आंनि लोगोमोन आरोना दाबो जोंमा आरो बाजैमोन दङ आब'मोन दङमोन आरोना गामियाव ओरैबायदि थाइगिर खाजि जुमब्रा खाजि मा नारें खाजि जानाय मुला खाजि जानाय बिराद गोसोखाङो आं सम दाथ' गाव गावबागाव हारसिं जाजोबनाय बिदिनोसै देखायनायावनो बिदैयानो गोलैलांजोबबाय सिंथिंजायहाय जि मिनिदों आरो बिसोरो माने जिखुनु माने फिसा माबा जाबानो मिनिखायो आरो सासेया केमेरायाव ओंखारनो लाजिनानै नायलाय बथलफोरखौ माबायदि लाखुमाजोबनानै दोनदों आरो मोखांखौनो नुहुरा दायो माने फेन सालायबाय थादोंमोन नालाय बिराद दावराव जादोंमोन ओंखायनो आङो भइस रेकर्ड होबाय आरोना भइस डाबिं होनो गोनां जाबाय नङाबा जि माने फेनाबो बिराद दावराव जायो आरोना लोगोफोर दायो नङाबा बिसोर जि माबा माबि मिन्थावना रायलायसोदोंमोन नाखै सेख'लायबाय थायो दायो जोङो जाबाय थानोसै दे लोगोफोर नायबाय थादो आरो नोंसोरो संख्रिखौ सासेया लाना होलायबाय सासेया जि रागा नि ग्रुपनि जानायखौ आङोहाय नेक्स्ट माने बेलेग मोननै माने मोनसे ग्रुपा हौवासाफोर गोजा आरोना ओमफ्राय हिन्जावसा सानैल' दङ बेयावहाय आङो खिन्थायासै आरो दा मोनसे ग्रुपआवहाय हिन्जावसा गोजा बेयावहाय हौवासा गैया आरो हिन्जावसाफोरा जानो लुगैखायो नालाय ओमफ्राय आङो दायो नोंसोरनो टिउसन जोबखांबाथाय मोनसे खिथागोन र' आङो होननानै बुंबाय आरो ओमफ्राय उनावहाय आं जुमब्रा जानायखौहाय खिन्थाबाय आरोना ओरैबायदि लुगैबायना बिसोरनि ग्रुपआ थानोनो हाला दायो साननैसो उनावहाय स्कुल बन्द' थाबा लाना फैगोननो आरो बिसोरो ओमफ्राय हौवासाया अनसुलाया बुंदोंमोन आरो जाग्रोना लाग्रोनि ओमफ्राय हिन्जावसाया होनलायबाय आरो आंनि माने जाना लाबाथाय बागोन ना उनावहाय ओमफ्राय बिसोरो टिउसन 1-1.5 घन्टा लाखांनायनि उनावसो माने जानायखौ बानायदों आरो ना नङाबा सोरबा सानलायगोन आरो टिउसनावनो फोरोङालासिनो जागासिनोसो होननानै ओमफ्राय नै टाइमा बेसेबां जागासिनो दायो ओरैबायदि माने जानाय समावथ' एसेबां गोबाव लाया रेडि खालामनाय समावनो बिराद गोबाव लायो आरोना टिउसनाबो जोबखांनानैसो दायो जोङो जाबाय आरो बिराद गोथावनो जाबाय बेसेबांबा गोबावनि उनावनो जानायनि खोथा थायो बे बोसोराव एबारनो फार्स्ट आरोना ओमफ्राय नै आंहा जाखांबाय आरो बिसोरा दाबो जाखाङाखै बिसोरना गेले जानाय नालाय उन्दै गथ'फोर दसे गोबाव मिनिगोन ओमफ्राय जागोन ओमफ्राय नांलायलायनायाव जोबा संख्रिखौनो सेख'लायबाय थायो बेबो मोनसे माने मजा आरो ओमफ्राय नै बिथिंजाय जोंहा दिनै मंगलबारबो हाथाय नालाय बेलस्रि स्टेसननि खाथियावहाय मंगलबार हाथाय जायो आरोना नै बिथिंजाय साना थफ्लायानो गोलैलांबाय ओमफ्राय आब'खौ होनहरदोंमोन आरो साना लानानै फैफा होननानै बे पेकेट मोननै माने लाना फैदोंमोन आरोना बाजारनिफ्राय ओमफ्राय नै बेखौनो जोङो दायो साथाम
जों जानोसै आरोना मिलायनानै सब बुस्थुखौनो हारसिं हारसिं नांगौबा एसे खमानो मोनजाथों होमबाबो जमा जमा जाबा बिनि इन्टारेस्टआ बेलेग जायो आरोना आरो आङो मानसिफोरनो जाहोनानै बिराद मोजां मोनो नांगौबा गावनिथिं एसे भागा थाहैयाबाबो जेबो नङा आरोना लोगोफोर बयबो जानानै बयबो मोजां माबानांगौ आरो थालायनांगौ आवगोलनिफ्रायनो आङो मालायनो जाहोनानै बिराद मोजां मोनबोखायो आरो सोरबा सोरबा आंखौ गोरोन्थिबो साननो हानाय खिन्थु आङो बयखौबो माने हेल्प खालामनानैनो मोजां मोनो आरो बिराद गरम होदों फेन गंनै सालायनांगौ मोनसे टेबोल फेन सालायदों मोनसे सिलिं फेन सालायदों उपाय गैया दायो आरो दिनैयो स्कुलबो बन्द नालाय आरो 3टानिफ्राय टिउसन दङ 3टानिफ्राय आरो ग्रुप मोननै आरोना 6टासिम बिथिंजाय आंहा जाखांनानै नै बिसोरखौ भिडिअ बानायगासिनो आङो नै बे बिराद लाजियो आरो नाथाय इथिं खारखुमानो नागिरदों बेखौनो होनो हागोन र' नोंखौ दे हो जायालै बिजो ओरैसो थानांगौ दे र' नोङो बिथिंजाय लोगोफोर जोङो दायो जाखांजोब्बाय आरोना नालाय दुस्थुबो खालामखांबाय सासे दुस्थुआ दिनै फेननि सिदा ओरै गसंहोदों बिथिंजाय थाखुमागासिनो नालाय मा होनगोन आरोना जियानो जा दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो आरो जुदि मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो दे लोगोफोर नोंथांमोननि मोनसे लाइक मोनसे कमेन्टआनो बिराद साहस होयो आरोना गोसोआव भिडिअ बानायथाराबाथाय बोरैबा मोनोना दायो आङो रेगुलार भिडिअ बानायनो नाजाबाय थानोसै आरोना लोगोफोर